नाथाय मुलुगाव साफ्रोमबो मानसिनि गोसोआ मोजांखौ नायनानै थाजोबनो लुबैया। सोरनिबा अननायाव थायो खैसारनि दौलें, नाथाय गोसोआ बेखौसो मानोबा गिबाय थायो। दाबावदे आदा आंखौ। नों बेफोरखौ लानानै आंदि हाखराव गोलैगोन बेखौ साननानै गिनो नाङा जबा। असे बिखा नोंजों गोरोबनो सानब्लाबो गोसोआ सहायनानै थानो हाया। नों हुरा हुरा लाइजामल' हरबाय था जबा। नों आंखौ जिउनि होननानै सानोब्ला। नोंल' थाब थाब फिनहरबाय थादो आदा। नों जेबो गिनो नाङा जबा, आं सम सम रादाबखौ हरबाय थागोन। बे सैमा जांगिला थानायाव हटेंनि सारनाय दै जाजोबसैलै। है सैमा जांगिला, थैदो नों हटें थैदो। जाला गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सिख्ला। बे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सेंग्रा। हायना गोनां नों बर' सिख्ला। खानाय रुमबां बां हायना गोनां नों बर' सिख्ला। बुंनायसाय नों मा मावो? बबे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सिख्ला। बबे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सेंग्रा।
खदालाव जेना हाल एवो आङो आबाद मावो बैसोमुथिनि महर बोयो सोमख्रै गोजोन मिनिस्राङो बबे गामियाव जोनोम मोना आयौ नों बर' सिख्ला बम्बे गामियाव जोनोम मोना आय' नों बर' सेंग्रा दहायनो सलायबिदोंमोन आं खोनादोंना खोनाखैब्रा मावा दाङा बे थांखु बिदै सोबनायावल'सै बेहा आंखौ ओरैनो जनानै थानाय नुनायखाय नै सलाया खाथिया हले गंसेल' दा गोमोरबा बिबावदोलाय जा एसे हा दं बेवहायनो बियादै जांगिलाया रायजो जाथोंसै फागुना गावबुराखौ लांफानोबोसो बर'नि जुलिनि बेलायाव खर' गज'खाय लांफानो सोलियाब्रा बे दावदाब अरखिखौनो लानानै थांनो सानबाय आं सिमाङाव नुनाय बायदिब्ला मोजांखौनो जागोन बायदि मोनदों आं खदालि गोदोनानि सुगोन मालानि बिबारानो दाबोनो बाराखै लुग्रोदोंसो नों खुन्दुं गावनि लानांगौ लानाङा बजाखौ गावदांनायदों नोंहालाय मानोथो खर' सादों बिफांखौ गायस्लायोबा साया लाथाव जायगायावनो गायखानांगौलै खदालि बांद्राय देरद्रायनाय बिफां गायोब्ला बारहुंखाजों गुयोलै खदालि दालाय देरबाय लावबाय एमएबो पास जाबाय फिसा फिसौ खांनानै रायजो जानायनिबो सम जाबाय बे दिन्दां आगारनि फिसाजो रयनाय रन्थेब खथेब थिंगिनि दावदाब अरखिनि फिसाला खरथिं सावसुजों खारफाबायग्राखौनो खोब मोजां मोनथारदों नङासै नोङो नोंहा लायनानै बै बालाबारियाव लुनानै थायोबानो जाबाय हा हुआ हले आंनि जोबसोहाय नोंलाय आरो गोरजियासो हा माथो खालामबावनो आंलाय दिनै थांनो खोथा होबोखादोंमोन आं बाहाग गैथारैनि बेफोरखौनो आवग्रिबायबोनानै लोंनायफ्रा खहाब्रे लायथाराखैमोन दि दालाय नेगासिनो दं बियो जुथा लंपेन्ट घरि गानलायलायनानै हौवा गोदान बादि जानानै देरला थांदों मा बबे सुनि गसाया आंखौ बेबायदि हिनजावजों बोबथिंनानै गोरजिया दोनफैबाय होमबा आंजोंहायसो बेबादि मावा दाङा रसा नाङा हसिया मोनजादों नोङो हौवा हिनजावा मोनसनबायब्ला हामथारगौमोनलै हा बोरो आलासि फैयो होननायालाय बेनोथ'लै मा जाखोथाय ना केलेन्डारफ्रासो थांनाय बोसोरनिसोमोन नामा दालाय मोजाङैबो नाया लायनाय केलेन्डारा लायनाय मोजां नायनो आङो मोजाङै नाय बेनो मारलै खावलि बारायाबो अक्ट'आबो दोनैनो खाथार हा मा जाखो फालाय आलासिया फैलाबा हनै रयनाया काजलगाव रहिनि हाथायाव जयमलजों थांफानो नागिरदों थाङा ओरैनोबा फिसा हिनजाव बिलाइनांगौब्ला एसेयाव एसे बारगेसाव लोगो मोनो ओरैनोबा हनै जयमलखौ फिसा मादै मोनबाय होननानै गामि खना खनला सावरि बादालि बेसेबां आराम जादों मिथिगौ नोङो ओरैनो खायसो नोंसाजोफ्रा सोरबाबा खिनो थांनाय मानि दै हैग्रा सोरबाबा बायजानिफ्राय फैबा आथिं सुनो दै होग्रा सोरबाबा ना बेदर बांसिन हायख्ल'ग्रा जालायलांबाय खालि खथेबाल' एरामोन दाना बेबो साननैसो जाबाय बुदुं बुदां न' सिङाव दर फांनायजों खोनाजोबाबो बिमा जानानै बहाथो खावब्लिद बोब्लिद नायनानै थाया नोंलाय फिसा दर फांथेना लेखा फरायनायखौलाय मोसौ फिसा नोंहा लामा सामा बिजामादै खननानै लाबोग्रा आंहा नोजोर होनांगौ जाबाय होनबा हा
हाबाब गोदो उन्दैयाव फिसा हिनजावबाबो ख' खांबोबाय दा देरनानैसो बिमा बिफानि बिखा बिख्लो ना फिथिख्रि बादि सौफ्ला जाजोबथारनोसैब्रा माथो हाबाब मा जाखो दालाय थां बे जयमला हाग्रायावनो थिनै थां आरो बे रनाया थांनो मोना मुङै मा हौवाफोरनि थाखायल' एसेबां ख्लाब जाथारखोलै सोर हालिया ए जयमल मानोमोन मादै नोंहा हाथायाव थांनो मोनलानो दुब्लियाव हाग्रा हाहैनांगौनो जागोनलै मादै नै बाबुसो रायफै नै माथो हारसिं सोलायो गैयालै गथ'जोंबो दासिमबो मोजां रायलायनो मोनाखै दासान्दि गुवाहाटियाव थांगासिनो दं साख्रियाबो जासिगोन होनदों नामाब्रा दाखालि माथो गावबुरानि सावरियाव मानसिफ्रा बुंसोलायदों माथो बेफोरखौ नों बारा मिथिरोङालां एसे सम नांबावगोन खोमा हा दालाय माथो खालामबावनो बेखौनोथ' बाथ्राखौ आं बुरैनोबो खिन्थाबायमोन माबा बिबो आंखौसो गोरजिया थोरजिया होननानै रायलायबायब्रा छे हौवा मानसिखौ बाराद्राय गाहायाव दोनब्ला आंनिया रागायानो बोरैबा मोनथारोलाय आंनि हिनजावाथ' बेबादि दाबुं खाथारदों हा गोरजियाबाबोथ' फिसाया फसायबाय जेब्ला हा बिजिया माथो बुंबावनांगौ दंबावोथो आरो होगारना बाराब्ला आंजों हले बारा खाथार गैयालै खावले गया लाबोनाय बाराब्ला मोनसिगोनबो आंजोंबो नै नङा होननाया हा बे बिदैया आदानो होफैदोलै र' आदा गयखौ दाजाथ'सै आंसो जबान खहा खालामनाय जाबायब्रा आगै दाबोथ' सम दंबावोब्रा आदा हा नोंखौ फैगोन होननायखायनो संहोथारनानै दोनदोंमोनलै आं आदा आदै आंनि खोथा फंसेबो दाननाय नङा आंनिया गथ'आ फा नोंनिया मालाय गथ'आ माथो गाज्रि नोंनि बियादै गथ'जों मिलायनाय मावनायाव दांनायाव फिसायखौ माबोरै साननांगौ फिसायखौ बोरै फुजिनांगौ बे गामियाव आंनि गथ'बादि रावबो गैया नोंनि गथ'फोरनिख्रुइ साबसिनखौथ' रावखौबो नुहुराखै आं नोंनो मोजाङै नायदो आदा बे गामिनि गावबुरानि फिसाजो जबाखौ दाखालि दाउदा अरखिनि फिसाज्ला खरथेङा मा बुङामोन नोंनोथ' खोनाबोदों नंगौब्रा साननो थाङोब्लाथ' जोंहा सुवा-सुथिखौ हमथारनांसिगौसो हमनांगौ गोदो सामथाय गुन्दामोनखौब्ला साननै सानथामखौनो समखौनो होआखै जों मानो हमथारनांगौ दा खनसे मिथिङावनोथ' जालायसिगोनसो खोमा उनाव बेखौ थाब हमाब्ला गुदुङा खुरथियोब्ला सुलुंखौबो मोनगारनाय नङा जोङो बाराब्ला दे बिदिब्ला थांलायदिनि फंबाय नोंदाया हले थैयागौमानि आंनि खोथाया लोरिनाय नङा दे आदा दे उनाव गथ'खौल' एसे मोजाङै बुजायनो नाजाथारबावदो आरो जालानो हागौरा थांदोलै बाबु जबा आं नोंसिनाव मैया थांनोसैसोमोन मोनसे मोजां खौरां लानानै मानोथो थाङाखै आफायाबो न'आवनो दंखायोमोन माबा मोजां खौरां दंमोन नामा नोंसिनि नोम्फाखौथ' आंनो नाङा
मोनसे गाहाम खौरां नालाय आंनो नोंखौसो नांगौमोन। बुंदो ना आदा दालाय बुंजाया मा मोजां खौरां दंमोन। बेखौनोथ' नोंखौ बुंनोसो नेबाय थादों। नङाबाथ' आंहा दिनै दिल्लीयाव थांनायनि खोथा दंमोन। बुंदो ना आदा मा मोजां खौरां दंमोन। दानो नङाबा जोंना मावग्राफ्रा ओंखाम उखैनायजों नेबाय थागोन। बे हालुवा जाम्बाफोरनि खोथाखौलाय माथो साननांगौ गोदोन गोलैदोंब्रा जबा। जोंहा जोंनि फरायनाय रोंनाय दावबायनायनि बाथ्राफोरखौसो सावरायनांगौरा। बिसोरनि फारसे सानबायबायनो जोंहासो समासो थोलायलांलासो। बुंदो आदा मा खौरांमोन। कलेजनि खौरांखौसो खिथाहैनो सानदोंमोन। ए रिजाल्ट होबाय आदा। रिजाल्टआ मोजां होबानोथ' मोजां जागोन होननो हायो। आंनाथ' मोजांखा। फार्स्ट डिभिजन थांनानै लेटार थागोन ना थाया आंहा बेखौसो सिन्था। दिनै बेखौनो दिल्लीयाव एडमिसननि थाखाय जगाजग लानो थांनांगौ गोनांमोन। ना नोंबो थांफानो नामा? आं थांला आदा आं उनाव थांसिगोन। नों आंखौ दुखु मोनबाय नामा? मानो मोननांगौ जाखो मोना। मा सैथान हिनजाव नों जौबा। गुवाहाटियावबा दिल्लीयाव थांनायमोनबा नोंखौ गथ' सासेनि बिमा जायामोनब्ला नों न'सिम सफैनाय नङामोनदां। देनां बाजै लाबा जाहोनो मावनाया हांखुर जालायथारबाय नामा आदाया? होद जाम्बि नोंखौसो। माब्ला थाङो आदाया गुवाहाटियाव? साननैसोनि उनाव खबर लानो थांनानै फैफिनगोन। साख्रिया जायोब्ला खनसेनो दाथाबो आदा। हायोब्ला आंनि रिजाल्टखौबो नायबोफा। जागोन जबा आं नायबोफागोन। गाबोन जोंहा माइ गायब्ला जोंनि फारसे बेरायनो थाङा दा? सोलाबब्ला फैजागोन। समायथारदोंमोनहाय जबा बिसिफिसाय बायदि नुलायथारदोंमोन। फाग्लिफ्राखौ। दाउखा गाबनाय नंमारगौसो नामाब्रा? मा दाउखा गाबनायब्रा आदा? बे दाउखा गाबनायखौ होनदोंलां। बे दाउखा गाबनायानो दा? दाउखा नालाय गाबबाय गा हा माथो जाखो आदा? नङालै फंबाय हा नों दाबो खोनायाखै? हा माखौब्रा माखौ? हा माथो बे जोंनि गामिनि गावबुरानि फिसाजो जबाया खरथेंजों लेथेर फिथेर दंनो माथो। है बे खरथें सावस्रिनि रावखौनो फोथायालां। गावनो बुंथारदोंलै मा दाखालि जौ लोंनायाव गुवाहाटियाव फरायनाय समाव सानैजों बिसिना गंसेयावनो उन्दुलायथारदों होननानै। हाब इसे नम्बरा गावबुरानि फिसाजो जबायादि बिदि जागोन आं फोथायालै आदा। हा बे मालाय नङाब्ला बोरै ओरैनो बुंथारनोब्रा। हा ओइदिनखालि जाम्फै बुसाव हालमाजियानो लोगोसे दंथारोमोनलै मा। हा मैया दाहोना नेवलायानो बुंबावबाय निजे ससाखातनो बबेबा जाम्फै खनायाव सानैजों स्रें जिरायना रायलायलायदों होननानै। हा माथो जाम्फै बुसानाव थाफैनाय बियादै जांगिलाखौसो मोजां मोनोनो मानसिफ्रा बुंसोलायदों। जांगिलाजों? होमबाथ' गथ'आ 420 420 जागोन बियो। नै माथो हालमाजिया हा बबेहाय रिजिं रिजां लायो?
दुब्लियाव गथ'फोर खामानि मावदों बेखौ खान्थाल हैनो नागिरदां माबा बोरैबासो खोनादोंलै आं खोथाखौ दाख्लैनियानो दा हा माबोरै फालाय हा माथो बे गावबुरानि फिसाजो खरथेंजों बदनाम जानाय जबा ना मा नाम बेबो गोसोथैनो माथो बेनिखायसो गथ'आ फैनानै मैगं थाइगं सायनानै बुरैजों माबा माबि रायलायफैयोलै सेवा दामब्रा बाथ्राखौ ओरैनो होनमारा होमबा बाथ्राया नंमारगौसो होमबा जबानि बुरखायनायाव नोंनि बुरैया बेखायनोसो बाब्राबदों आसोल बाथ्राया बेनो हा नुखा खोनाखा साब दान्दालि सुवा सुथि गोनां हिनजावखौ हा मानो जायगा होयोब्रा नोंबोलाय बुदला जुदला खालामना हाना नोंनि बुरैखौबो हाब आंखौसो खादौजों बुलायनो नागिरलै आंना बुरैया मिसासै नोंनिया बिहामजो नागिरनाया माबा थाबै फाथाय हरदोलै नोङो मालाय गोजानाव थांबा गोसोफ्राबो गोजान जालांगोन बियो हा नोङोथ' मिथिखागौ लहाया सम्बुक खाथियाव थायोब्ला ओरैनो बोगथाबखायो हा साख्रिफ्रा जाबायफा जासिगोन बायदि होनदां बिदिब्ला हजोंनो बावसान्दि थाथोंसै बियो नायग्रा गैयाब्ला दाउसा मावरियाखौ सिलाया साबसिंनो मा बोलो फालाय जांगिला थानायखायसो खरथेङा बारसिनो हायाखै बे टेक नुखाथारनाय बाथ्रा बियो खरथेङा बारसिनखागोन बिमा गैयै दाउसाखौ सिला साबदों ना नेवलाय बारसिनदों हा मा नायनो दरखारबाव फालाय नङा होमबा नंनायाथ' नंगौ आरो दे आं बिदिनो खालामसैल' नङालै हालमाजि खालामथारदों आंनाबो फिसाया गोजामसिन जाहोलां सनाबादि गोजोंसिन जालांग्रा मुवा नङालै दे आंनासो फिसाया गिबियावनो जाथ्रा गाज्रि जागोन नामासैलाय जागोनलै बे दे जबाया बहा थांदों नुवाखै लेला लोगोफोरजों ओरैहाय खोलाहा थांदोंलै आदै हा बे खरथेंजों माब्रै होनदों लेला खोनादोंफा नों होद माबा दिंदांसो बुंदोंलै आंनिबोथ' नंखाया बे खरथें सावसो फाव फान्दायनायसो बियो माथो आंनि सिगाङाव बे दिंदांनि फिसाजो खथेबानो होनदोंसो जांगिलाजों नोंसिनि माहाजोननि फिसाजो जबाजों गोसो थोलायो दा नों मिन्थियाखै होननानैसो सोंदोंलायो आंनाव बिदिब्ला बे दिन्दां राजानिनो गासै बुद्धि बियो बबे लामानि गावहाबा गुन्दा ना सिखाव ना थगायसुला सेंग्रा मोनबोखो दा आरो फिसाजोफ्रा साथामबो खिनो थांनाय मानि लथा हैग्रासो जालायलांबाय गावनिखौ दाउखि गुन्द्रायाव दोननानै मालायनिखौसो एरसनदों बियो बिमाया उन्दै समावनो डायरिया बेमाराव थैनानै थांदोंब्लाबो आं फिसा होननानै थोबसेबो दुखु दाहा होआजासे खांबोदों दिनै बे फिसाया आंनि खर' बारनानै आंनि गावबुरानि मान सन्मानखौ हानि खालामोब्ला दिनैनिफ्राय बे आंनि फिसा नंलाबो नङा आमाय नों जुमाखौ बिब्दि साननो नाङा बियो नंखाथारा आमाय गासिबो खरथें गुन्दानि गाव गोसो जायैखाय फुनलेनायसो रायजोफ्रादि बेखौ मानिनाय नङालाय नङाब्ला बाथ्रा माब्रै आराव जाखो बेखौसो खोमा सुगासिनो आं आमाय जाबा मा फा साबसे सेंग्राजों हाद्रिवालाजों गेलेनानै नोङो बिफा गावबुरानि गन्थंखौ हानो सानदों नोंहाय आफा बुं नों नोंनि नोम्फानि खर' बारनानै मालानिफ्राय नोङो बे खरथें सावसुमजों मोजां मोना नोंहाय आफा नों फोथाय आंखौ आं दासिमबो
कटेंखौ मोजां मोना मालायनि अननायजों गादलिनानै बिफानि अननायखौ बावलांदों नों दिनै हास'खानाय गन्थंखौ जराफिननो नागिरदों आफा आं कटेंखौ मोजां मोना बे बाथौआव समायलाहै नोङो आफा आं कटेंखौ मोजां मोनाखै मोजां मोनाब्ला बाथ्रा माबोरै आराव जाखो दिनै माबोरैहाय दाउसा ओंखारनायनि सिगां दाउदैया माबोरै थाबायखो नांगौब्ला सोरजिगिरिया आंनि जिउखौ फोजोबथों आफा नाथाय आं कटेंखौ मोजां मोना आफा आं मोजां मोना जाबाय मोजां मोननायाव जेसेबां बेसेबां दुखु दाहा थायो आइ आफा